सासे मानसि गोमादों। मानसिनि मुङा महेन्द्र स्वर्गियारि। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय सालबारि गेदेर गामिनि थागिबि। बैसोआ 55 बोसोर आरो बे 55 बोसोर बैसोनि महेन्द्र स्वर्गियारिया थांनाय 6 दान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला महेन्द्र स्वर्गियारिनि साननो हानाय गुना एसे खममोन आरो बियो न'नि फिसा-फिसौ खामानिबो मावोमोन, लोगोसे साखाथिनि हाथायावबो थाङोमोन। नाथाय सानसेखालि बहा थांखो दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 7633885814 आरो 9395407883 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों नखरा। गोमानायनि नखरावनो जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारिया गावनि लाइभ एक्सक्लुसिभनि गेजेरजों मा फोरमायखो फै मिथिना ला। हारिनि गेजेराव माखासे गोमानाया बेबायदि बहाबा थांनानै गोमानाय, बहाबा थांनानै अबाफोर जिउ जोबहैनाय बायदिसिना जाथाया बर'नि गेजेराव जाफ्लेबाय दं। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि गेदेराव 55 बैसोनि सासे सुबुङा गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङ। बे समाव जों माखासे खोथा बिसोरनि नखराव नुजाथिफैनानै माखासे बिनि सायाव जोङो बिथाङा मानि थाखाय गोमादों आरो मा जामारदोंमोन बिनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। ओरैनो बेसे गोबाव जाखो गोमानाया? ओरैनो 6 मास 7 माससो जानांगोन। मोनसे आयदा मा नाम होनदोंमोन? स्कुलाव महेन्द्र, बेनिफ्राय आरो माबा गामियाव जों ओरै मेरा होनो आरो गोजौआ 5.5 फुट दं। ओरै दा अबाव दं बांसिन मिथियाखै आरो। नागिरदोंना नागिराखै? नागिरनाया आगोल खेबसे नागिरदोंमोन, खेबसे पानबारिनिफ्राय लाना फैबाय, बिजनि पानबारि। दा आरो नागिरथ'वाखै। ओरैनो बेसे बोसोर जाखो बे नागिरना लाबोनाया? बारा गोबाव जायाखै। ओइ गोजाननिफ्राय फैना 3 माससोल' जादों जों थांफिनदों। मानि थाखाय न'आव थाया बियो? बांसिन बाङाय माबाबो नालाय बेफोरबायसा। हाबा जागोन जायाखै? जायाखै। हाबा जायाखै? गोमानायनि मा जायो नोङो? गोमानायनि बिदा जायो। निजा? बिबथैनि फिसाला। बिबथैनि फिसाला? बिदा फंनि फिसा, बिदा फं रोखोम बेबायसा आरो। दा अबाव दं बेखौ मोजाङै मिथियाखै। रायजोफोरखौ खावलायनाय थाबाय, दा बबावबाफोर मिथिनानै माबाफोर मबाइलनि माबा दारै बबेबा मिथियोबा हयथ'बा गारि मथर थिखांना हर, हयथ'बा जोंखौ जनायहर, बेफोरबायसा खालाय। बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जादों। बिथांखौ नुसनबायोब्ला बा बिथांखौ लाबोनो थाखाय न'खरनिसिम माखासे खावलायहरदों। लोगोसे जोङो दंबायो न'खरनिनो, बेयो जाबाय जायबा गोमानायनि बेवाइ जायो। ओरैनो बेसे गोबाव जाखो होनदों? 5 मास 6 माससो जाबाय गोमानाया। दैज्लां माइ गायनायनि सिगां थांदो इयो, ओमफ्राय अबाव दं अबाव गैया जों बेखौ मिथिया। मा जायो नों बिनि? आङो बेवाइ जायो, जोंहा माबानि हौवानि बिमादैनि फिसाला। ओमफ्राय आगोलबो बिदि गोमाबाय थाखांबाय नामा? आगोलबो गोमादोंमोन, 3 माससो थाहैदो इयो बिजनियाव। ओमफ्राय जों बिजनिनिफ्राय लाना फैदो मानसिखौ। रायजो राजानि सिगाङाव आरो मा होनबावनो, मोनोबाथ' माबानानै दोन, जों न'निफ्राय लायनो थांगोन, नङाबा गावसोर मबाइल नाम्बार होबा इयाव माबानो हागोन, कल खालामनो हागोन। खामानिखौथ' एख' मावनो रोङा, इनि बाजाराव थांनाय माबानाय बिदिनो आरोना, एख' मावा। न'खरनि सुबुङा माखासे फोरमायनानै होबाय। बिथांखौ जायफोरा मोनोब्ला बा नुसनबायोब्ला न'खरनिया खावलायदोंदि फन नाम्बारबो होनाय जागोन होननानै। लोगोसे जायफोरा नुसनोबा न'खरनिसिम फन हरनानै बा न'खरालागै खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन।
दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रिलेटिभ पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।